everyone, welcome to back my channel. नोंथांमोनखौ आं गोदान मोनसे भिडिअ बयबो बरायना थाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय जाहाथे गोदान गोदान भिडिअ नुनो मोनगोन दिनैनि भिडिअआ मा जागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनै सोरखौ लोगो मोनलांगोन आं क'क्राझाराव थांगासिनो लोगोफोर नायलांबाय था नङा होमबा ना मा बुङो उन्दुबाय उन्दुफैयोना थांगासिनो क'क्राझार सोरखौ नुयो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना मा खालामनांगौ शर्ट मुभि ओइ बा सोरनि सोरनि नोंनि आंनिसो नामा थांबाय दोङो लोगोफोर नायलांबाय था नामा नायलांबाय था लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय मा देखायनो हायो देखायलांबाय थागोन नायलांबाय थाबानो जाबाय बिराद गरम बोथोरा ट्रेनाव एकदम बार सारा हाथाराखै गोलोमफबजोब्बाय गाइसमोन मा जागोन बिराद गरम स्टेसनाव सोरखौ लोगो मोनो नायनोसै बिराद गरम गाइसमोन थानो हायाखै गोलोमफबजोब्बाय ब्लगखौनो लाबोनाय जाथाराखैमोन बिराद गरम जाबायमोन बेरायनाय जायाना ओरैनो ओंखायनो ब्लग लाबोबाय थानो हाया न'आव थाबाय थाबाथाय ना मा बुङो बेस्राया उन्दुनो ओंखारनानै अबस्था ओंखारगासिनो आंबो उन्दुनो ओंखारदोंमोन अब्लाबो ट्रेनाव गाखोबाय नालाय बेगफोरखौ एसे नायनो गोनां जायो नायलांबाय था लोगोफोर पानी बॉयल जाना गरम जाना जाना भाई पानी जाने मैं खुशी मत दियो 5 টাকা তো দিবে ডিমান্ড তো করি নি তাই খুশি টাকা নাই গাড়ি ভাড়া কত এটা 20 টাকা হ্যাঁ কত এটা 20 10 টাকা দাও গাড়ি ভাড়া লাগবে तो लोगोफोर फाइनाली जोङो क'क्राझार मोनबाय क'क्राझाराव ओंखारबाय लोगोफोर मोनफैबाय जोङो ना मोनफैबाय क'क्राझार ओंखारलायनोसै हालोदा माबायदि हालोद बुंनांला आरो अबस्था नाया माने मानसि माबायदि जालांदो ओमफ्राय दा बासाव गाखोना थांलायनांगोन बासाव माने जों टमटमावसो गाखोग्रोनांगोन टमटमाव गाखोग्रोनांगोन ओंखामखौ जाग्रोना लानि ओमफ्राय आरो बेनिफ्राय जाखांनानै रावना फैनोसै आरोना नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ गाखोनानै जों ओंखाम जानो थांगासिनो आरो लोगोफोर टमटमाव गाखोबाय ओंखाम जाखांनानै बास स्टेन्डआव थांनानै बेनिफ्राय थांफानोसै आरो बासाव गाखोनानै सेरफांगुरिसिम लोगोफोर नायलांबाय थादो नै टमटम गारिया बाजै हटेलाव ओंखाम जाहैनोसै लोगोफोर ओंखाम जाखांनानै थांफाफिनोसै आरो सेरफांगुरिसिम नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय मानो होनोब्ला भिडिअ बिराद गोलाव जाथारगोन ओंखायनो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय बाय